आंनि यूट्यूब चैनल मिस्टार गामसेयाव आं बयनिख्रुइबो अननाय आरो खुलुमनायखौ आं जासिहरबाय। आं नैबे समाव दङ मोनसे जारिमिनारि जायगायाव। बे जारिमिनारि जायगाया जाहैबाय गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सिसुपानि ओनसोलाव दङ बियो। नोंथांमोननो आङो उनथिंजाय बेक साइडथिं देखायगासिनो दं। बे मोनसे जारिमिनारि फुख्रि, जि फुख्रिखौ 1300 जौथायावनो गबिन्द चन्द्रनि सेनापति थामहिनबा सान्थ्रि गाहाय तुलारामा जावना गालांदोंमोन। 1300 जौथाइनिनो बाथ्रा बियो। बे फुख्रिया जोबोर गिदिर, माने जेरावनाखि बेखौ मबाइलजों आं खेबनानै भिडिअ खालामनानै दिन्थिजोबनो बिराद दिगदार जायो, माने बहुत गिदिर, माने पिक्सार फैजोबा माने। अब्लाबो नोंथांमोन आङो एसेबां हायो आं दिन्थिनो नाजादों। बे फुख्रिनि आङो माबाखौ लकेसनखौ खोन्थानि। बे फुख्रिनि खाथियाव मा मा गामि दङ? सानजाथिं दङ बोरिमाखा गामि, साहाथिं दङ बे बिजयपुर गामि, आरो सोनाबथिं दङ बिष्णुपुर। आरो बे फुख्रिनि साखाथियावनो मोनसे स्कुल दङ, एलपि स्कुल। आङो उन्दै समाव आं बेयावनो फरायदोंमोन। बिष्णु बिजयपुर एलपि स्कुल होननाय दङ, बे गुदि फरायसालि। नोंथांमोना आं बेक साइडथिं देखायहरदों, बै स्कुलानो जाहैबाय बिष्णु बिजयपुर गुदि फरायसालि। आं उन्दैयाव एलपि स्कुलखौ बेवहायनो आं फरायदोंमोन। आङो बे फुख्रिनि आं जारिमिनखौ एसे खोन्थानि। बेखौ तुलाराम सान्थ्रि गाहाया 1300 जौथायावनो जावदोंमोन होनदों। ओरैनोथ' जोंना जारिमिनाव लिरनायथ' बिदि गैया, नाथाय खुगा सल' बायदि खुगा खुगा माने आबै आबौनिफ्राय सोलिबोनायनिफ्राय जोङो बेखौ जोङो मोन्थिदों आरो। बेखौ मानि थाखाय जावदोंमोन, माने रानि आरो गोजौ थाखोनि माने आइजोफोरखौ दुगैनो थाखाय बे फुख्रिखौ जावनाय जादोंमोन। बे फुख्रिनि आङो गिदिर एबा गुवारखौ नोंथांमोननो खोन्थानो। दै खोलोबा जादों 80 बिगा। नोंथांमोना एसे सानलाय, 80 बिगाया बेसेबां गुवार आरो गोलाव जायो। बहुद गोलाव आरो गुवार जायो। आरो बेनि माथावरि बाहागोआ सोरगिदिं, जेनेबा माथावरि बाहागोआ गासै 150 बिगानिबो बारा जागोन। नोंथांमोना सोरबा फैदोंबो जानो हागौ, बेयाव सोरबा फैयाखैबो जानो हागौ। बे जारिमिनारि मोनसे फुख्रि। सिगां समाव बेवहाय बर' थुनलाइ आफादनिबो मिरुनि बेवहाय बोसोरारि जथुमाबो जालांबाय। बे समाव हाग्रामा महिलारि गोनां बिथाङा बिटिआरनि सिगांनि बिटिसिनि बे चिफ जानानै दंमोन। बिथाङाबो फैदोंमोन बे समाव, बे मिरु थुनलाइनि बेवहाय बोसोरारि जथुमा जाबा। सोरबाफोर फैदोंबा मिथिगोन बे जायगाखौ। जोबोर गोजौ, ओरै अल राउन्ड सोरगिदिं सिमा। बेवहाय लामा दङ, सोरगिदिं माने लामा दं बेवहाय, बिनि माथावरिनि गोजौआव। बिनि सोरगिदिं सिमाया माने 1 किल'मिटारनि खाथियाव दङ। 900 दङ, 900 दङ। आं खेबसे सुदोंमोन बेखौ। बिनिफ्राय नैबे गाहायावबो थाबायग्रा दं, बेयाव सिसि ब्लक लागायनाय नोंथांमोना नुदों, नै सिसि ब्लक। दा बर्थमान माने हाग्रा एसे बारा जानानै दं, मानो होनबा अखाया दासान्दि माने एसे हानाया बारा जागासिनो दं, ओंखायनो हाग्रा बंग्रा दा गोबां जानानै दं बेयाव। नोंथांमोना फुख्रिखौ नुगासिनो दं। बे फुख्रियाव ना आगारो दा। मोनसे समाव बे फुख्रिया माने हाग्राजोंनो बुंफबनायमोन, एकदम फुरा हाग्रामोन आरो। थारायजों बुंफबनाय, आरो बेवहाय गोबां सिब्रु मोनोमोन, सिब्रु मैगं। उन्दै समाव आंबो खानो मोन्दों बेवहाय। माने बेवहाय माने जेब्ला सिब्रु खानो हाबोमोन, नों जिथिं हाबदों बे दिगथिंनो ओंखारनो रोङामोन, माने दिगखौनो आन्दायोमोन आरो सिङाव। ओरैबायदि माने हाग्राजोंनो माने बुंफबनायखामोन आरो। बेखौ एनरेगानि मददाव माने दा साफा खालामबाय। गोबां टाइम नांदों बेखौ साफा खालामनो थाखाय। हाया बिराद जुजिनानै माने मेचिनजों मानसिजों बहुद जुजिनानै बेखौ साफा खालामनाय जाबाय। दा अबयसे मोजाङानो जाबाय, दा ना आगारनो हानाय जाबाय। दा बियो बर्थमान आथिखालाव माने सिसुपानि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ सामलायो, आरो रायजोनिनो नालाय बिथांमोना माने नायबाय थायो, आरो बिथांमोननि आखायावनो दं दा। दा नैबे समाव आं बेखौनो नोंथांमोननो दिन्थिबाय। आरो बिनि सोनाबहा मोनसे सोमोनांथाव मोनसे मन्दिर दङ, जे मन्दिरा बेबो 1300 जौथाइनिनो। बे सोमोनांथाव, नोंथांमोननो आङो नेक्स्ट भिडिअआव बे जायगाखौ आं दिन्थिगोन। माने खाथियावनो आरो बेजों सोमोन्दो गोनां गोजा गासैबो। बे समाव आङो नोंथांमोननो बेखिनिखौनो आङो फोरमायबाय। जुदि उननि समाव नोंथांमोना फैबा नायलांनो हागोन। बे मोनसे जारिमिनारि फुख्रि, बिष्णु बिजय फुख्रि बा बिष्णु फुख्रि होननानैबो बुंनाय जायो। मानो होनबा बिनि सोनाबहा साखाथियावनो 200 मिटारावनो मा दङ, बिष्णु मुर्तिनि मोनसे मन्दिर दङ। आं नोंथांमोननो फोरमायनाया बेनो, सोमोनांथाव जायगाया बेनो, माने बिष्णु मुर्ति
बे बिष्णुपुरथिया मानि सोमोनांथाव आं बेखौ नेक्स्ट भिडिअ नोंथांमोननो देखायगोन। आं नैबे समाव आङो बेखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायबाय। नैबे गाहायनि 100 आरो 700 मिटार बे खाथियाव दङ बे सोरगिदिं बिनि राउन्डआ। बेवहाय माने प्रेक्टिस खालामनो बिराद मोजां। दा हाग्रा जानानै दं आरो गोबां बेवहाय बे सेसुपानिनि जाखांफुनाय माने लाइमोन गथ'फ्रा बेवहाय गोबां माने खारो, गोबां प्रेक्टिस बानायो। जाय माने डिफेन्सआव माने गोसो गुदुं बिथांमोना फुंनि बेलासिनि गोबां प्रेक्टिस खालामफैबाय थायो। जोबोर गिदिर बे फुख्रिया माने आरो बिनि मिथिंगायारि थासारियाबो जोबोर मोजां। जिं जिं माने गासैबो समायना थासारिजों बुंफबनाय मिथिंगा थासारिजों खेथिबो बानायो बिनि जिं जिं। जुखाम खेथि, मुदुफुल खेथि बेबायदि खालामो। जोबोर मोजां नांगोन नोंथांमोना जुदि बे जारिमिनारि फुख्रियाव फैयोब्ला। आङो बेखिनिखौ नोंथांमोननो आं फोरमायबाय आरो बेखौ फोरमायनानै नोंथांमोननिफ्राय आं बिदाय लाथ'बाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि।